खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनै आङो मोनसे टपिक लानानै फैबावदों नोंसिनि रिकुवेस्ट बायदिनो। दिनैनि टपिकआनो जाहैबाय साइनुसाइटिस एबा साइनास प्रब्लेमनि बारायावहाय आं रायलायगोन। दिनै गोबां मानसिफ्रानो साइनासजों प्रब्लेम जानानै दङ। दिनैहाय जोंनि हस्पिटालफ्राव गोबां पेसेन्टफोर फैयो। दिनै आं बिनि बारायावहाय रायलायगोन, जोङो बेखौ माबोरै होबथानो हायो आरो साइनास प्रब्लेम जायोब्ला जोङो बबे डक्टरनाव थांनांगौ, जोङो माबायदि ट्रिटमेन्ट लानांगौ आरो जोङो मा साइन एन्ड सिम्पटम्सफोरखौहाय नुनो हायो साइनास प्रब्लेम जायोब्ला आं रायलायगोन। आरो लोगोफोर, दिनैहाय साइनासआनो जाहैबाय जोंनि मोदोमावहाय साइनासआ थाखायो। दिनैहाय नैबेखौ बेहायनो बे बेगें सिङावहाय दिनै फ्रन्टेल साइनासनो लोगोफोर, नैबेहाय बेवहाय खालि जायगा थायो। ओमफ्राय नैबेहायबो थायो लोगोफोर, बेखौ इटिमड साइनास होनो, मेक्सिलारि साइनासनो लोगोफोर। बेवहाय खालि जायगा दङ, जि जायगायावहाय बेयावहाय माने बार हाबनानै बियो मोनसे बारजोंहाय बुंनानै थायो बे साइनासफोरा। नाथाय माब्लाबा समावहाय बिनो दै जमा जायो। दै जमा जानानैहाय बेहाय भाइरास, बेक्टेरिया, फांगाइफोर माने ग्र' जायो आरो बेहाय जाखाङो। बेफोरबायदिनो गाज्रि बुस्थु सोमजियो। सोमजिनानैहाय बेनो जोंखौ साइनुसाइटिस प्रब्लेम खालामो लोगोफोर। समावहाय बे साइनासावहाय नाजल सेप्टेम्सफोरा ओरैहाय डिभियेट जायोब्ला एबा माबा मोनसे ग्रथ जायोब्ला सिङावहाय एक्सट्रा ग्रथ नेजल पलिप्सफोर जायोब्लाबो लोगोफोर साइनासनि प्रब्लेम जायो। आरो माब्लाबा समाव जोङो बे नेजल सेप्टेम्सआ सिदा जाया, होमब्ला समावबो साइनुसाइटिसनि प्रब्लेम जायो लोगोफोर। दिनैहाय साइन एन्ड सिम्पटम्सफोर दङ लोगोफोर। दिनैहाय साइन एन्ड सिम्पटम्सफोरा बे गन्थंखौहाय ब्लक खालामगोन। साइनुसाइटिसनि प्रब्लेम जायोब्ला गन्थङा थे मोनगोन। ओमफ्राय बे दैफ्रा माब्लाबा समावहाय मोनसे जायगायावल' जायो एबा मोननै जायगायावल' दैया जमा जायो। नाथाय माब्लाबा समाव फुरा बेसेबांनाखि साइनासफोर दङ, बे खालि जायगाफोर दङ, बार थाग्रा जायगा, बेहाय फिलाप जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय फुरा खस्थ' होयो आरो। बिदिनो माब्लाबा समावहाय बिदिनो बिराद मेगनफ्रा थुख्ल' सागोन, गन्थङा मेव मोनबाय थागोन, एकदम गन्थंखौनो ब्लक खालामनानै दोनगोन लोगोफोर। आरो बिदिनो माब्लाबा समावहाय बिदिनो गगा मोननानै जोङो गन्थंफोरखौहाय नेयोब्ला मालाबा समाव गोथां, गोमो, बेफोरबायदि वाइट बिदिनो डिसचार्ज गन्थंनिफ्राय मैला गगोन आरोखि। माब्लाबा समावहाय मैलायानो गनाय नङा बे ब्लक जानानैहाय। बेफोरबायदि जायो साइनासनि प्रब्लेम जायोब्ला। जायो बेयो मोनथियो लोगोफोर। दिनैहाय मोखांफ्राखौ एकदम बुनाय प्रेसार माबा होसिनाय बायदि मोनगोन। मा होनोब्ला नैबे बेगें सिङावहाय दै जमा जाबाय नालाय, बिनि थाखायनो बिदिनो माबा होसिनाय बायदि मोनगोन। ओमफ्राय मालाबा समाव ओरै हाथाइफ्राबो साहैगोन, खोमाफ्रा माबा प्रेसार नांनाय बायदि माबा नारसिननाय बायदि दुंहाव मोनगोन। एकदम गगा मोनबाय थागोन, एकदम गुजुबाय थागोन। माब्लाबा समावहाय जा गोब्राब लोमजागोन, टेम्पारेचारफ्रा बारा जागोन। ओमफ्राय खुगाफ्राबो बिदिनो गेसाव मोनामगोन लोगोफोर। बेफोरबायदिनो जायो, बिराद खस्थ' मोनो लोगोफोर साइनुसाइटिस जायोब्ला। ओमफ्राय जोङो जाब्लाबो लोंब्लाबो गोजोननाय नङा। एसे बार जाब्लानो गन्थङा थे जागोन। एसे दै गुसु लोंब्लानो, माबा मोनसे थान्दा बुस्थु लोंब्लानो, कल्ड्रिंक्सफोर लोंब्लानो माने नैबेहाय गन्थङा थे मोनगोन। बे गन्थङा बेफोरबायदिनो भाइरास, बेक्टेरिया बेफोरबायदि दै जमा जानायनि थाखाय, गाज्रि दै जमा जानायनि थाखायहाय जार्मसफोरा बे सिङावहाय थानायनि थाखायनो बिदि जायो लोगोफोर। दिनैहाय जोङो बेफोरबायदि जोङो मोनोब्ला जोङो निस्सय जोङो डक्टरनाव थांनांगौ। डक्टरा थांनानै जोङो जुदि एक्सरे हारि खालामब्ला मिन्थियो लोगोफोर। दिनैहाय बेफोरबायदि ना बेवहाय सिङाव एक्सट्रा ग्रथ जादों ना बे भाइरास, बेक्टेरिया एफेक्ट खालामदों ना मा खालामदों, बेखौ जोङो डक्टरनाव थांब्लासो मिन्थिगोन। साइनुसाइटिस जायोब्ला लोगोफोर राननाय जादों लोगोफोर। एक्युट, क्रनिक, साब एक्युट। माने इहा मोनथाम टाइप दङ लोगोफोर। एक्युटआनो जाहैबाय अनलि बियो 4 उइकसिमल' थागोन आरो, सप्ताब्रैसोनि गेजेरावनो बे लोमजानाय, खर' सानाय, गन्थं थे मोननाय बेफोरो खारनो हागौ आरोखि लोगोफोर। नाथाय जेब्ला क्रनिक जायो, होमब्ला समावहाय 3 मान्थसनिबो बारा लानो हागौ। हयथ' लाइफ लं ट्रिटमेन्टबो लानो गोनां जागोन एबा जि गोबाव सम थागोन आरो बे साइनासनि प्रब्लेमा। जेब्ला समसिम मोजां ट्रिटमेन्ट लाया, होमब्ला समसिम बियो थानो हागौ। आरो साब एक्युटआनो जाहैबाय जाजेननायनिफ्राय 1 to 3 मान्थसिम थायो आरोखि। बेनि गेजेरावनो हामो आरोखि जों ट्रिटमेन्ट लायोब्ला। बेनिखायनो माने जोङो डक्टरनाव थांनांगौ। थांनानै जोङो डक्टरनि हरनाय बायदि एन्टिबाय'टिक कर्सफोरखौहाय जोङो मोजाङैनो लानांगौ। जेरै डक्टरफ्रा हरनो एमक्सिसिलिन, क्लेबम, सिफिकजिम बेफोरबायदि टेब्लेट हरो। जोङो बेफोरखौ जानांगौ।
7 to 14 डेजनि कर्सआवनो जोङो बेखौ मोजां कमप्लिट खालामनांगौ आरो हामाब्ला जोङो डक्टरनाव थांनानैहाय नायजाहैफामफिननांगोन। माब्लाबा समावहाय एलार्जिफोरनि थाखायबो जायो, एलार्जेन्स पलुटेन्स बेफोरनि थाखायबो जायो। बे एलार्जिक राइनाइटिसनि थाखायबो साइनासाइटिसा जायो। माब्लाबा समाव बिदिनो जों माब्लाबा हाबसिउबाय थायो। बे हाबसिउबाय थानाय गगा मोनबाय थानायनि थाखायहायनो जायो आरोखि। गगा मोनबाय थायो, लोमजानानै गगा मोनबाय थायोब्ला जाय मानसिया गगा मोनबाय थायो बिसोरबो निस्सय साइनासाइटिस जालांगोन। गथ'आ गिदिरानो जा उन्दैयानो जा आरो जायफ्रानाखि मोनायाव बांद्राय दुगैबाय थायो दै गुसुजों बेफोरबो थाबैनो साइनासाइटिस जानो चान्स थायो। ओंखायनो हुसियार लोगोफोर, बे साइनास प्रब्लेम जायोब्ला जोङो जारा थारा क्रनिक स्टेजाव थांबायब्ला सोखानो बिराद गोब्राब। बेनि थाखायनो आं दिनै बुंदों। ओमफ्राय जोङो न'फ्रावहायबो जोङो माखासे हम ट्रिटमेन्टफोर दङ। हम ट्रिटमेन्टफोरानो जाहैबाय लोगोफोर माने दैफोरखौहाय मोजाङै लोंनांगौ, मोजाङैनो जोङो रेस्ट लानांगौ आरो उन्दुनाय समाव जोङो बिखानिफ्राय गोजौसिन गान्दु लानांगौ लोगोफोर, नङाब्ला बे गन्थङा थे जानानै जों मालाबा समाव हां मोनाबो मोनलायलाङो बे साइनासाइटिस प्रब्लेम जायोब्ला। ओमफ्राय एसे बांद्राय बारफ्राव जोङो बांद्राय बाइक आरि सालायोब्लाबो बार नांनानै गन्थङा थे जायो। जायफ्रानाखि बाइक सालायबाय थायो बिसोरबो खम खालामनांगोन। बेफोरबायदि जायो लोगोफोर। आरो थान्दा बुस्थुफोरखौहाय जोङो गारनो नांगोन। सिगारेट सोबनायफोरखौ जोङो गारनो नांगोन। खायफा जायफ्रानाखि सिगारेट सोबो साइनास गोनांखा, साइनास प्रब्लेम गोनांखा बिसोरो बेफोरखौ गारनांगोन। आरो मालाबा समावहाय ओरैबायदि खालामनांगौ लोगोफोर, जोङो नेजल ड्रप जेरैहाय नै बे जोंनि हस्पिटालावहाय मोनो लोगोफोर, जाइल'मेथाजुलिन नाजल ड्रप एबा सेलाइन नाजल ड्रप, जोङो बेफोरखौ बाहायनांगौ। मानो होनब्ला नैबे गन्थं थे जानायफ्रा बेफोरबायदि ड्रप बाहायोब्ला स्रां मोनो। ओमफ्राय स्रां मोननानैहाय जोङो, नाथाय डक्टरनि प्रिसक्रिपसन बायदिल' लोगोफोर, बांद्राय बाहायोब्ला बियो खामानि होनाय नङा, बांसिनसो जागोन। आरो बेल' नङा, माने अट्रुबिन हारिबो मोनो बे ब्लक जानायखौहाय। बे क्रनिक जायाब्ला एक्युट स्टेजबा बेयो थाबैनो हामगोन। नाथाय क्रनिक स्टेजबा जोङो गोबाव सम डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानांगौ जायो लोगोफोर। दिनैहाय ओमफ्राय जोङो मा खालामनो हायो लोगोफोर, नै बेफोरबायदि सि लानानै टावेल गिदिर लानानै बिनिफ्राय देरसिन लानानैहाय जोङो मा खालामनो हायो, दै संख्रै होनानै जोङो बयल खालामदो। बयल खालामनानै जोङो दुंब्रुद जोङो लानानैहाय जोङो सोमनानैहाय जोङो मोखांफोराव होनानै लानो हायो लोगोफोर। 3 मिनिट 5 मिनिट बेफोरबायदि। ओमफ्राय जोङो होनब्ला नोङो बे गन्थंनि थे जानाय, खर' सानाय, बे मेगन थुख्ल' सानाय बेफोरो खारगोन आरोखि लोगोफोर। बे गन्थं मेव मोननायफ्राबो खारगोन। बिदिनो जोङो बेफोरबायदिनो न'आव थानानैबो जोङो बेफोरबायदि खालामनो गोनां। मानो होनोब्ला जोङो डक्टरनि ट्रिटमेन्टजोंल' जोङो ट्रिटमेन्टखौ लानानै जोङो बेफोरबायदि न'फोरावहाय जोङो गावनो मोजाङैहाय थायाब्ला बे साइनासाइटिसा हामनाय नङा। साइनासनि प्रब्लेमा लोगोफोर, दिनै गोबां मानसिफ्रानो ट्रिटमेन्ट लानानै दङ नाथाय हामनो फैयाखै। आरो बेजों लोगोसे जोङो मा खालामनो गोनां लोगोफोर, दिनैहाय सेलाइननि दैफोरखौहाय जोङो फार्मासिफ्रावबो मोनो। सेलाइन सडियाम क्लराइड वाटार, जोङो बेखौहाय बयल खालामनानैहाय सिरिन्सजों बोनानै जोङो गन्थङावबो सोनानै लानानैहाय जोङो सोदो, ओमफ्राय सिदा खालामदो। होमब्ला समाव बे ब्लक जानायफ्रा एसे दुंब्रुद खालामनानै जों गन्थङाव सोनानै लानो हायो। लानानैहाय जोङो सिदा थायोब्ला बे माबाया माने गन्थङा ब्लक जानायाबो गेवगोन आरोखि लोगोफोर। बिदिबो खालामनो हायो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जोङो दैफोरखौहाय जोङो जेब्लायबो एसे गुदुं लोङोब्ला मोजां। गुसुनिफ्राय जोङो थान्दा बांद्राय लोङोब्लाथ' निस्सय बारासो जाखायो। बेनिखायनो दैफोरखौ आरो जानाय लोंनायफोरखौहाय जोङो माखासे थान्दा मैगंफोरखौ जोङो बासिनो गोनां जागोन, नङाब्ला बारा जागोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जोङो जेब्लायबो उन्दुनो मोजाङैहाय रेस्ट लानो गोनां। आरो जोङो स्टिम इनहेलेसनबो खालामनो हायो। ओरैबायदि खालामनो हायो लोगोफोर, जेनेबा जोङो गामलायावहाय दै फुदुंनानैहाय बेहाय भिक्स मेन्थलफोर जोङो फुननानै, एबा मेन्थल प्लासफोरखौहाय जोङो दैयावहाय दै गुदुं फुदुंखांनायनि उनाव जोङो दैयाव होसननानैहाय जोङो सि गिदिर टावेल गिदिर लादो, नङाब्ला जोङो कम्बलनि सिङाव हाबनानै जोङो मोनामसुनोबो हायो। जुदि बेनि उखुन्दैया जुदि थाङोब्ला, बे दै गुदुंनि उखुन्दैया जुदि जोंनि गन्थं सिङाव थाङोब्ला जोङो बोखोबाय थानांगौ। बोखोनानै जुदि बे माबायाव जोङो बोखोनानै जुदि बेफोरबायदि लाबाय थायोब्लाबो माने बे गन्थङा स्रां मोनगोन आरोखि, ब्लकफोरा गेवगोन। बेफोरबायदि जायो लोगोफोर। माब्लाबा समाव लोगोफोर
जुदि बारा जायोब्ला खमथाराखैबा अपारेसन खालामनांनो हागौ। बे सिङावहाय मालाबा समावहाय ग्रथ जायो नालाय पलिप्सफोर थायो एक्सट्रा बिदिनो बेदर बायदि माबानानै देरनानैहाय होथेनाय जायो, बेफोरखौल' अपारेसन खालामथारनो गोनां जायो लोगोफोर। ENT डक्टरनाव थांनांगौ लोगोफोर, ENT डक्टरानो नायनानै खोन्थाखागोन बेहाय जेनेबा साइनासाइटिसआ अपारेसन खालामनांगौना खालामनाङा, बेसेबां स्टेजसिम थांखो बेखौ डक्टरफ्रा खोन्थागोन लोगोफोर। आरो जोङो बेजों लोगोसे जोङो मा खालामनो गोनां लोगोफोर, गाव गावनो साबधान थानो गोनां। ओमफ्राय जोङो नेजेल सेलाइनफोरखौहाय जोङो दै गुदुंफोरखौ लानानै बेफोरबायदि खालामबाय थानो हायो। जोङो हानि बेरे मोदै, दै गुदुं, हालदै गोथां, जिन्जार बेफोरखौहाय जोङो मिक्स खालामनानै बयल खालामनानै लोंबाय थायोब्लाबो बेयो रानगोन आरोखि लोगोफोर। जोङो न'आवनो बेफोरबायदि खालामनो हायो। जेरै दा आं मालाबा समावहाय बेफोरबायदि जायोब्ला खालामनाय जायो लोगोफोर। बे गन्थंफ्रा ओरै ब्लक जाजोबोब्ला माने गन्थङा हां मोना मोनलायलाङो, अब्ला समावहाय आङो बिदि खालामनाय जायो आरोखि लोगोफोर। ओमफ्राय माब्लाबा समाव ओरैबायदि कमप्लिकेसन जायो लोगोफोर, जोङो माब्लाबा समावहाय जोङो साइनासाइटिसखौ बिदिनो इगनर खालामोब्ला, जोङो मोजां खेल लायाब्ला बेयो ब्रेननि इनफेक्सनबो जायो। नायदो लोगोफोर, बे फिसा बुस्थु जानायानो जोंनि ब्रेननि इनफेक्सन जायो, मेनिनजाइटिस जायो। होमब्ला बेसेबां डेन्जार बेराम बियो लोगोफोर, साननानै नायदो। बेनिखायनो जोङो माने गथ'फोरखौबो जोङो मोजां खेल लानो गोनां। दै गुसुफ्राव बांद्राय थुखैनो नाङा लोगोफोर, गथ'फ्रा मय थाङो। हामबायसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो। एसेनोसै।